खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 8 नभेम्बर 2025 मायथाइ एबा 21 कार्तिक दान 1432 मायथाइ सनिबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथांनि फोथायथि आरो साहसआ गोजौ जागोन। खामानि थिलियाव थानाय हेंथाफोरखौ बोखारनाय जागोन आरो नाजानाया जाफुंसार जागोन। रांखान्थियारि थासारिया साबसिन जागोन आरो नोंथाङा माखासे आद्रा थानाय रां मोननो हागौ। नखराव गोरोबलायनाय थागोन। दावबायनायनि खाबुफोरा मोजां जायो। सावस्रिया मोजां जागोन आरो साना गोख्रों जागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन, जाय गोजाम खामानिफोरखौ फोजोबनायाव मदद होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों कमला गाब। वृषभ राशि। दिनैनि साना रांखान्थियारि मुलाम्फानि सान। खामानियाव गोदान बिथांखिफोरा मुलाम्फा जागोन। फालांगि बांनायनि जाथावना दं। नखराव माबा मोनसे मोजां खौरां मोननानै नोंथाङा खुसि मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि मोजां मोनज्लायनाय जिउआव गोदै थागोन। नोंथाङा सासे लोगोनिफ्राय हेफाजाब मोनगोन। दिनै नोंथाङा गोसो बोनो हानाय व्यक्तित्वआ बयखौबो गोहोम खोख्लैगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गलाब गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि खामानिखौ बाख्नायगोन। मासि जौगाहोनाय एबा मुलाम्फानि इसारा दं। रांखान्थियारि मुलाम्फाया नोंथांखौ खुसि खालामगोन। नखराव रंजाखुसि फैगोन। सावस्रिया मोजाङै थागोन। मोनसे दावबायनाया मोजां फिथाइ मोनगोन। मोजां मोनज्लायनाय जिउआव मोनसे गोदान जागायजेननो हागौ। दिनै नोंथाङा नोंथांनि सोदोबजों बयनिबो गोसोखौ देरहागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रां निला गाब। कर्क राशि। खाफालआ दिनै नोंथांनि फारसे थागोन। गोजाम खामानिफोरा आबुं जागोन आरो रांखान्थियारि मुलाम्फानि खाबुफोर थागोन। नखराव गोजोन थागोन। सावस्रिया मोजां जागोन। धोरोमारि दावबायनाय एबा आरज गाबनायाव गोसो गुदुं जागोन। नोंथाङा नोंथांनि जिउनि लोगोरिनिफ्राय हेफाजाब मोनगोन। गोदान बिथांखिफोरनि सायाव साननाया मुलाम्फा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों मुक्ता गुफुर गाब। सिंह राशि। दिनैनि साना जाफुंसारनाय आरो सिनायथिनि सान जागोन। खामानि थिलियाव नोंथांनि खस्थ'आ फिथाइ होगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि मिजिं दं। नखरारि जिउआ गोजोनथाव जागोन। सावस्रिया मोजांसिन जागोन। नोंथांनि जिउनि लोगोरिजों सोमोन्दोआ गोख्रों जागोन। दावबायनाया मुलाम्फा जागोन। दिनै नोंथाङा सिगांनि माखासे नाजानायनि साबसिन फिथाइ मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोजा गाब। कन्या राशि। दिनै नोंथांनि बिथांखिफोरा जाफुंसारगोन। रांखान्थियारि हालोदआ जौगागोन। नोंथाङा खामानियाव गोसो होगोन आरो गोदान खाबुफोर फैगोन। नोंथाङा नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन। समाजारि एबा धोरोमारि हाबाफारियाव बाहागो लानो खाबु मोनगोन। सोरबा गोजाम लोगोआ नोंथांखौ मदद खालामनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। तुला राशि। दिनैनि साना गोजोनथाव जागोन। फालांगियाव मुलाम्फा जागोन आरो साख्रियाव दावगानायनि मिजिं थागोन। नखरनि बाथ्राफोरखौ सोलोजों सामलाय। सावस्रिया मोजाङै थागोन।
रमान्टिक सोमोन्दोनि सायाव फोथायनाया बांगोन। दावबायनाया गोसोआरि गोजोन लाबोगोन। सासे बैसोगोरानि सुबुरुनआ नोंथांखौ जाफुंसारनायनि फारसे लांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। वृश्चिक राशि। दिनै मोनसे गोसो गुदुं सान जागोन। नोंथाङा खामानियाव गोदान जाफुंसारनाय मोनगोन। रांखान्थियारि हालोदा गोख्रों जागोन। नखरजों सम हगारनाया गोसोआरि गोजोन लाबोगोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथाङा सासे लोगोनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नोंथांनि मोजां मोनज्लायनाय जिउआव गोजोननाया बांगोन। गोदान बिथांखिफोराव रां थिसननाया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा मुगा गाब। धनु राशि। दिनै खाफाला नोंथांनि फारसे थागोन। नोंथाङा नोंथांनि खामानियाव जाफुंसार जागोन आरो रांखान्थियारि जौगानायखौ मोनदांगोन। नखराव खुसि थागोन। सावस्रिया मोजां जागोन। रमान्टिक सोमोन्दोआव थुलुंगाखांनाया सोलिबाय थागोन। नोंथाङा आध्यात्मनि फारसे गोसो जागोन। जायखिजाया दावबायनाया मुलाम्फा गोनां जागोन। मोनसे गोजाम नांज्लायनाया दिनै नोंथांनि फारसे सुस्रांजागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों सना गोमो गाब। मकर राशि। दिनै नोंथांनि सानस्रिफोरा रोखा जागोन। नोंथाङा नोंथांनि खामानियाव जाफुंसार आरो मान मोनगोन। रांखान्थियारि थासारिया जौगागोन। नखराव गोजोन थागोन। सावस्रिया मोजां थागोन। रमान्टिक सोमोन्दोआव गोथौथिया बांगोन। गोजाम लोगोखौ लोगो हमनो हायो। न'आव मोजां खामानि मावनो हानायनि जाथावना दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबा जादों रुपा गाब। कुम्भ राशि। दिनै जाफुंसारनायजों बुंफबनाय जागोन। साख्रि आरो फालांगियाव मुलाम्फा जागोन। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। नखरारि जिउआ सुखु गोजोन थागोन। सावस्रिया मोजाङै थागोन। लोगोफोरा हेफाजाब होगोन। मोजां मोनज्लायनाय जिउआव दिदोमथि फैगोन। हरखाबनो मोनसे मोजां प्रप'जेल फैनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रां निला गाब। मीन राशि। दिनै गोजोननायजों बुंफबनाय जागोन। खामानि थिलियाव नोंथांखौ बाख्नायनाय जागोन। रांखान्थियारि मुलाम्फानि नेरसोन दं। नखराव गोजोन थागोन। सावस्रिया मोजां जागोन। मोजां मोनज्लायनायनि जिउआव गोदैया बांगोन। दावबायनाया जाफुंसार जागोन। मोनसे लुबैनाया जाफुंनो हागौ जाय गोजोननायखौ बांहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोब्बाय। एसेनोसै, गोजोन्थों।